जों तामो फरायनाय तामो सोलोंनाय आबो आंनि इच्छा आं जे डिसाइड खालामनाय खोना आंनि बोसाबरि नां तामो खालामनाय फियाबा रिपिटेडलि वाइ साया वाइ निया डॉक्टर मानिक साहा पक बरना जों रोमान स्क्रिप्ट बाय गैया रिवै सिमाया आबो जोंनि एथिक्स नि एगेन्स्ट इनसाइड दङ कत इसा मानिनो सोरखौ रिया हि साइमा नंगांगाय political rights को बाइक रिनाय आबनि बिना सावो हाबुबागारो सावो मको जिनि हावा पार्टी काइनि दङ काइसेका जों काइसेका बरफ नभेम्बरनि 27 आं त्रिपुरा मथाव यात्रि मानि आं त्रिपुरा मथाव हाबमानि त्रिपुरा मथाव सिस्टेम सोबायनायनि बागैया त्रिपुरा मथाव आं हाबमानि बर'नि इमान आं सोबायनायनि बागैया त्रिपुरा मथाव आं हाबमानि कैंडिडेट माननानि बा सेकनानि बागैया फियाबां त्रिपुरा मथाव हाबमानि त्रिपुरा मथाव रागिनानि बागैसो त्रिपुरा मथाव आं हाबमानि हाते दफानि बागै सामुं खायनानि बागैसो तांनि हिंबा आं सिलायथि दंखौ जे सामुंनो आं खालायमानिया डेमोक्रेटिकलि आ सामुंनो आं खालायनानि हिनि जे आं त्रिपुरा मथाव हाबो त्रिपुरा मथानि बिसिङाव हाते दफानि बिसिङाव जोंजाल दुगनानि बागैया एन आं बेलायखौनो हामबायदो जे बर' रक जे नुखुं रक आनो कुइतो खालायै आं बाय बाक्सा 27 नभेम्बर 2025 आव त्रिपुरा मथा पार्टीनि बाना थैनाय रखम बे आंनो कगियो आं जे गोदान संसार आं जे हारिसा नरकनि गाहाम फोरोंथों हामया फोरोंथों आंनो याकारग्ला आ साला फाइनाइनो सिनिया त्रिपुरा हानि बेबां बर' रत्न आनि बर' रत्न आनि त्रिपुरा रत्न आं याकारग्ला आं जे फारिसा दफानि सामुं आं खालायखानाय खाजोनि ताखुजे बुकसं आं दिनै नरकनो बेलायखौनो नांगौमानि कक्काया सारानि मुसुं त्रिपुरा हानि पलिटिकल सिचुएशन किसा गोबांसिन बेबाकनो सायमानो याबा आं नुहरै दंमानि जे आं नुगै दंमानि आबोदार नुदा नुक आबां सिया लाइथांगा कौनांगे सारानि मुसुं 2018 elections IPF के रोकायजा बुल गथमा खालायजा हादै दफानि बाय गोबां मा सामुखलायमान खमबर आ इलेक्शन 2023 वो त्रिपुरा मथा कायसा बुल खालायजा एन हाबुलागा साक बायखांनो आबो बलनै गसिबै लाजा Yabatini Buskango 2028 assembly election Belaikan crucial the Habubagrano Sak Baitan why saya why in Saga the mistake that I did in 2023 I will not repeat it on 2028 2028 very belakini important. Abli bagi 2026 chini bagi teko important. Because 2026 was to move
Tripura Motha TTIDC government form thaimang rangkai 2028 election sini bai lagete ngi thanai enang puitu thai habu bagrano ang puitu thai norok no जों तुम थानसाके तंग थानके जों देबाक न माननाय जों देबाक मक्लाय माननाय जों तुम थानसाके तंग थानके लैंड राइट बमानाय डायरेक्ट फंडिंग बमानाय जिनि बरक सीएम बंनि मानाय आनि खा किच्चाखन उद्रु मानि करे फियाबा जिनि बररकनि बिसिङाव बाक्सा लाम बरदाक दङ बुनि दफानि बररक न खाफुरिनानि बागै बरनि सन्स लाक्स लागै बरनि रुसा मनो रुसाबै दंनाय दं बे बाबिजा थाइजौ जों नायखांके जोंनो साजारिया जोंनो नास्रायनाय बररक दिब 2028 इलेक्शन बेलायखनो क्रुशियल आबनि बागै 2026 के चंगमारिओ जिनि चौबा त्रिपुरा मोथा पार्टी वर्सेस जनजाति मोर्चा पार्टी सिंनाय एन जोंनो साजाया बररक जोंनो नास्रायनाय बररक जोंनो सकमरनाय बररक बरनि काहानि बागै बनि याग जे फान दंमोन रां थुं पुलिस प्रशासन थुं एडमिनिस्ट्रेटिव पावर थुं बरक यूज खालायनाय बीजेपी नि बुंगै जनजातिर न कप्लाय खानाय आबले बैना जों हुसनानि नांनाय दिन बाक्सा बरर वानसुगु जों तुमुं नेशनल पार्टी खालायगोनके जों जे मुजों जों खालायमाननाय होनै जेबाबो बुस जों तामो फरायनाय तामो सोलोंनाय आबानि इच्छा आं जे डिसाइड खालाय खोना आंनि बुसाबुरिनां तामो खालायनाय फियाबा रिपिटेडलि वाइनिया डॉक्टर मानिक साहा पक बरनसों रोमान स्क्रिप्ट बाय बिया रिवै सिमाया आबोजिनि एथिक्स नि अगेंस्ट इनसाइड दंबो अतो इसा मानिनो सोरबो रिया हि साइमान दंगांगाय पॉलिटिकल राइट्स को बाइके देनाय आबोनि बैना सावो हाबुबागारो सावो मको जिनि हावा पार्टी गायनि दङ कायसेका जों कायसेका बरक जैसे पढ़ो से मकोगनो सिविना हरमानिया जिन मान थाने से मान जाए अपनी बागिनो आं नेशनल पार्टी ओ थाया वै आं रीजनल पार्टी ओ यासी आं साइमानो रीजनल पार्टी ओ तुम थांगा गाय आं कस्ट माखायनाय आं शिव आं कक गोबां मासानाय बेबां खरस तबाक थायनाय बरक आरो खियो Sobani Tito. And Kok Boro Roman Scriba Sinani, land rights of Manani, political empowerment of Manani, I was Sobani Bisinti Manai, and Adibo Sao, Tinibo Sao, Kanaba and Mokoro Salai, and Abo, Tripura Motha Party Bisinti Siniti Kaimano, National Party Bisinti Kaimania. Hasn't the book song. जों खामालक नाय जों हुसमान नाय because ini mau coba nini ari bagi sinia kini mau coba kinai waktu ini boron tu itu ngani coba sih jadi besar betul ini bagi sih tumung seng rang kita yang bagai tumung seng keteng pun toksa waksa ni bagi sibino
saksa phaldari tong hongke tini kinang bengo thangi sogino angle nuhuri tong piang nor muda nuhui abang sai abni beang nor koinen khai mo am chayo ulai champawaro sabo ke de ni financia zia sapuno faitung barang tung kolong tung celan naitong tung naitong tung beri tung celan tung bono tung sab baksa khlai vote juai keplai makhai Erang sai manu 2026 ni chong mariwo Tripura Mota Party no power of finance Erang sai manu busuk seat manage finance bang sai manu dia bangkin disclose sagla badang kini mo koro sanai bisik basukan Tripura Mota je seat malik power of family abone slide bolak ke bang tu finance and mo confirm ko